बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय देग्लाय 2022 मायथाइयाव चौधुरीपारा गामिनिफ्राय आरो मंगलियान गोजौ फरायसालिनिफ्राय सासे फरायसा उथ्रिसार जानो हादों। सुबुंस्रि नार्जारी, जाय देहायारि बेंगुरा। बिनानावा जोनोमनिफ्रायनो खोमा खोनाया आरो खुगायाव रावबो गैया। थेवब्लाबो जि बिनाव सोलोंनो गोसो जानाय बा सोलोंथाइ लानो गोसो जानाय, गुबुनफोरबायदि फरायसालियाव थांनो गोसो जानाय, बे थासारिया उन्दैनिफ्रायनो दंमोन। आरो फैयै फैयै बिनानावा देग्लाय मंगलियान गोजौ फरायसालिनिफ्राय मेट्रिक आनजादाव 229 नम्बर लानानै मेट्रिक आनजादखौ उथ्रिनो हाबाय। बिनि साबजेक्ट वाइसै नम्बर मोननाया बड'आव 34, बेनिफ्राय इंलिस, जेनेरेल मेथ्स, जेनेरेल साइन्स, ससियेल साइन्स आरो जुग्राफियाव गासिबो आयदायावनो 39 नम्बर लानानै बिनानावा उथ्रिसार जानो हादों। दा बिनिखायनो जोङो सासे गोसो गोनां मानसिया बा सासे मानसिया जुदि गोसो जायोबा, बियो गोसो थायोबा जाफुंसार जानो हायो। दा बिनिखायनो बिनानाव सुबुंस्रि नार्जारीया खोमा खोनायाबाबो, खुगायाव राव गैयाबाबो, बे गावनि गोसो सिंनि नाजानाय आरो मेगनजों नुनानैनो सोलोंनानै दिनै मेट्रिक आनजादाव मोजां फिथाइ लाबोनो हाबाय, खनसेनो उथ्रिनो हाबाय। दा बिनिखायनो जोङो जोबोद गोजोननायजों बिनानावखौ आरो बिथांनि बिमा बिफा दख'र एबसुनिफ्राय बरायफैनाय जादों। आरो जोङो आसा खालामदों बिनानावा आरोबाव गावनि जिबायदि गोजौ फरायसालि, गुदि फरायसालिनिफ्राय फरायनानै मेट्रिक आनजाद पास जानायसिम फरायबोबाय, बेबायदिनो उननि जि सोलोंथाइ लानाय बेखौबो लांबावथों। बेखौनो जोङो साबायखर बावदों आरो बेखौनो लुबैदों। बेनिखायनो न'खरनि दिथागिरि बिथांमोनखौबो खावलायदों जाहाथे बिनानावखौ HSआव एडमिसन खालामबावनानै होयो आरो बियो जाहाथे फरायलांबाय थानो हायो, गावनि गोसोनि साननायखौ जाफुंहोनो हायो। जोङो न'खरनि दिथागिरि बिथांमोनखौ खावलायबाय। मानोना जोङो जि नुबाय दिनैहाय नायफैनानै, फरायनो जोबोद गोसो, गासिबो थिगैनो दंजोबो। बिनि साननो हानाय गोहो, बिनि लिरनो हानाय गोहो गासिबो थिगानो दंजोबो। नाथाय खोनानाया गैया जालांनायखाय आरो राव गैयि जालांनायखाय बियो एसे माखासे नांगौबायदि जि रोंनांगौ बेखौ मोननो हायाखै। दिनै जोङो बियो गावनि मेगनजोंल' गासिबो खामानिखौ मावजोबनो गोनां जादों।